Hello and welcome back to HelloSbVlog after a long time. Gobaw समनि उनाव दिनै फिन खनसे नोंथांमोननि सेरावहाय फैफिननाय जाबाय मा जादोंमोन मानो भिडिअ होआखैमोन बेफोरनि गासिबो खोथाखौ आं दिनै फोरमायजोबनो हानाय नङा anyway happy new year belated आरो मागोनि दमासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोननि नखरावहाय गासिबो मोजाङैनो दङ and जोंनि गेदेमा नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय आरो बावहरनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोसेनो नोंथांमोननि नखरसिम बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनैनि भिडिअ लाबोनो गोनां जाहोनानो जाबाय so time is again back time is back again 2026 आसाम एसेम्बलि फैगासिनो दङ so गोबां खोथा सावरायनो गोनां दङ गोबां नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो गोनां दङ नैबे दान्दिसे समनि गेजेराव बिपिएफ दोलोनि खुंथाय गोहोआव फैनायनि उनाव मा जाखो मा जायाखै दावराव दावसि मोजां गाज्रि गासैबो खोथाखौ नोंथांमोनजोंहाय आङो शेयार खालामगोन आरो नैबे समखिनिनि गेजेराव आं मा खालामदोंमोन मा खालामाखैमोन हयथ' नोंथांमोना आपडेटखौ मोननो हादों आरो किसुमाना मोनाखैबा दिनै नङाब्लाबो गाबोनबाबो आं नोंथांमोननो फोरमायगोन anyway so I am already getting up ready and जोङो बयबो समानै बिजिरलांबाय थासिगोन दिनैनिफ्राय so we will start again नोंथांमोनखौ खावलायबाय प्लिज डु शेयार एबारनि भिडिअसफोरा एसे आलादा जानो थांगासिनो दं एन्ड चेन्ज फैयोना बयनाबो so this is another kind of change okay political debates जागोन गोबां जागोन आरो सैथोनि फारसे जों बिजिरगोन एक्चुअली प्रेक्टिकली आङो मा मोनबोखो मा रियलाइज खालामखो बेफोरखौ नोंथांमोनजों फोरमायगोन so selfish not actually let it be social okay socially जोङो खोथाफोरखौ सावरायगोन selfish नङा socially जों सावरायगोन मोजां गाज्रि गासिबो खोथाखौ so दिनैनि आपडेटआ बेसिनोमोन खुनु बेबायदि इम्पर्टेन्ट दिनै आङो सावरायनो सानाखै just information नोंथांमोनजोंहाय शेयार खालामदों till then stay tuned see you again in the next video till then bye bye